देग्लायनि जुखामा एसे इउनिक जाबाय नै बिबार गैया बिबारानो गैया बेनिफ्राय डाइरेक्ट फिथाइ नै थसे थनै बेनिफ्राय थथाम वेलकाम बेक टु माय भिडिअ 10 डेसनि बारबायमोन 11 डेस जाबाय आई गेस भिडिअ होनो हायिया गोबां बिजियाव दंमोन प्लास गगा मोननायनि आवाजानो सोलायखाबाय नोंथांमोना मिथिखादों जानांगौ गया मा दाम नोंथांमोनथिं कमेन्ट्स खालाम जोंनिथिंहाय दासो 35 सोलिगासिनो दङ थांनाय बाराव जोंहा 4200आव फानदोंमोन आरो दा फाननो हाथ'वाखै बेनि थाखायनो प्लास मानसिफ्रा गोबां सावरायगासिनो इलेक्सननि थाखाय खम जादों होननानै बाट इसेबां टेनसन दालाथ' बारा हाखु दाखुआव फाननाङा नङाबा खम दामखौनो मोनगोन नै दा जोंना बे बिफां फांसेयाव 25 28 22 गाहाम जायो जोंना ओंखारनाय फिथाइया बिफाङा एसे गोबा आरो होमबाबो पुरा ओंखारो आरो देन आं फैलायबाय दिनैहाय जुखाम बागानाव लोगोफोर मानोना जुखामा फाइनाल स्टेजाव फैगासिनो दङ नैबेथ' लास्ट गायनाय बेखौथ' आं खिथाबाय थाखायो ओंखायनो एसे गाहाय नुदों जानांगौ नोंथांमोना आं वाइड एंगेलावबो होदों बेखायनो एसे फिसा फिसा नुदों जानांगौ आङो लोगोफोर दा खिथागोन माखासे डिटेल्सखौहाय ओमफ्राय गोबां डिमान्ड खालामदों A to Z भिडिअ लाबोनानै आं बेखौ जेब्ला प्रडाक्ट ओंखारगोन ना A to Z मा होदों मा होआखै बबेयाव मा टाइमिंआव होनांगौ होनाङा बेखौ आङो शेयार खालामबाय थागोन आरो नैबे गय बागाना दासिमबो जाखाङाखै गोबाव जाबाय माबा जाबाय 3 बोसोर जाबाय खिन्थु मोसौ हाबबाय थायो ओंखायनो फ्राय बे लांदां जाबाय दा नैबे जाहैबाय उइनार बे जोलैया जाबाय उइनार ओमफ्राय बै गोजौ गोजौ जाबाय गदाबारि एबा गदाबरि दा नायदो नै वाइड एंगेलाव होयोबाथाय एसे नोंथांमोना बिफांखौ नायनानै एसेबाबो थाल मोनदों जानांगौ एसे स्ट्रंखा बिफाङानो ओमफ्राय दा 15 डिसेम्बराव गायदोंमोन आं बेखौ नै 15 डिसेम्बराव गायनाया फ्राय गोजौआनो जाबाय दा खायसेनाथ' फ्राय मोनबायानो जानांगौ दा जोङो बेखौ देखायगोन नैबे फुख्रियाव ना गैलालै बे फुख्रियाव ना गैला नाया बिराद देरोमोन खिन्थु देग्लाय माने सान्दा नाखौहाय हगाराखै सान्दाया बिराद देरो बेयाव दा नै आं खिथागासिनो दं रायजोफोर आं स्क्रिनाव दा फैगोन लासैनो नायग्रोदो गोबाव खालामला माने बहाबा खुंसिगोन बुस्थुआ लाइना फैहांबाय लिया 15 डिसेम्बराव गायदोंमोन रायजोफोर दा हमना ला ओरै जायो आरो जुदि नोङो अक्ट'बराव गायोबा दाहालागै प्रडाक्टखौ मोनबायमोन आरो फाननो मोनसिगौमोन दा आंनि एसे लेट जाबाय नालाय ओंखायनो उपाय गैया आङो बेखौ मेनि गेजेर सप्तायाव मोनहैगोन आरो प्रडाक्टखौहाय ओमफ्राय आं बेखौ खालामगोन आङो बेखौहाय गुथिखौसो फोराननानै फानगोन आरो आं खनसेनो बे बिफाङाव फाना लस जायो मानो बिदि फानोबा दा नै बे भिउआ बेनो आरो एसे देरख्ल'यो खायसेया माने एसे लेट जायो माथो खालामनो जेरै मानसिफ्रावबो खायसे गोजौ थायो खायसे गाहाय थायोना बिसोरबो बिदिनो आरो नै बे एसे गाहाय जालायबाय दा ओइथिंथ' बिराद मोजां जाखादों माने अलमस्ट 99% मोजां जादों 99%आ आंना बेरदों गुथिया खायसेया रज'आसै 1%आ दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन जुदि नोंथांमोना ओरैनो थायोबा गायनांगौ आरो दा मिनिमाम 25,000आथ' मोनखायो बिगायाव मिनिमाम अफ सिजनाव 25,000 पार बिगाथ' मोनखायो खिन्थु सिजनाव फानोबा 50,000 मोनो आरो दा आंनिया अफ सिजन जाबाय मानो होनबा आं एडभान्स गायासै नालाय आं जायखौ गायदोंना बे गायनाया जाबाय माइ गायग्रा हा ओंखायनो एसे आं माइ गायखांनासो गायदों नालाय नारा साराफोरखौ सावनानैसो गायदों नेक्स्टआवबा आङो माने एसे एडभान्सबो गायगोन आंना एसे लेटबो जाखादों ओंखायनो आं दासिम प्रडाक्टखौ मोनथ'वाखै दा नै नायबानो जाबाय नै फुरा माने एक्सुवेलि आं दासिमबो एम्फौनि मुलि सारबावनाङाखै प्लास हाग्रानि मुलिबो सारनाङाखै आंहा एसे सेभ जाबाय बेयाव दा दिनैनि ससे ब्लगा बेनो आरो लोगोफोर आं नेक्स्टआव मोजाङै भिडिअ लाबोगोन दा टाइमिंआ एसे गोरोबाखै होमबाबो आं एसे खिथाबाय बिबारा फिसा बारहांबाय आरो दा भिडिअ नुवा जानांगौ बाट खाथियाव नायबा नुयो खायसेयाव ओंखारबाय खायसेयाव ओंखाराखै दा ओमफ्राय खोथा होनाय बादि लास्ट जेब्ला प्रडाक्टखौ मोनो होमबाथाय मा होदों मा होआखै बेसेबां थांखो माखो A to Z डिसकास भिडिअ फैगोन आरो इनफरमेसन फैगोन आरो ओमफ्राय आं दा टाउनाव थांसै नोंथांमोना जोंनि टाउनखौबो एसे एड्रेस सोंदों ना उदालगुरि टाउननि 3 किल'मिटारल' जायो आंनि गामिया दा ओंखायनो आङो थांसै स' बयनिसिमबो हेपि शिवरात्रि फुजा मोजां जायफ्रा फालिदो दा जियानो जा थेंक इउ स' माच भिडिअ नायनायनि थाखाय आरोबाव नायलांबाय थादो दंबावो भिडिअआ एबार आङो माने एभ्रि इयार गायनोसै जुखामखौनो एभ्रि इयार मानो होनबा थाइसे मोनो नालाय दा बिन्दासावनो 6 मान्थआवनो जुदि लाख थाखा मोनोबा होमबाथाय आरो माथो मालायनि खिबु खारनो दरखार गैया पलिटिक्सआव ना रायजालाबायोसो ओंखायनो फुरा नै बेबादि गायनानै जायोबा बिन्दासावनो आरामसे
मोखां नायलाय नायलाय न'आव थानानै फैसा खामायनानै बेदर जानो हागोन ना मा होनो रायजो राजा नोंथांमोन दा ओंखायनो आंबो बिदिनो मोखां नायलाय नायलाय बेदर जानोसै आरो देनां फैसा मोनबा दा नायदो नै रायजोफोर मोनसे ओंखारबाय मोननै ओंखारबाय मोनथाम ओंखारबाय मारै जाखो हाब बिफाङावनो जुदि मोनसेयावनो मोनथाम ओंखारनानै देरोबाथ' बुहुत लाब जागोन बाट आं सानदोंमोन माने मोनसे ओंखारथारबा मोननै आरो थनै नै बेथ' फिथाइथार बेबो फिथाइ आरो नै बापरे खिन्थु एम्फौ जादों नै बेखौ एसे होमबाबो एसेबां प्रेसार जायासै